थुनलाइखौ बुहुमाव गोसारहोनो थाखाय डिजिटेल मुगाजों गोरोबनो नांगोन। बर' राव हारिमुखौ बुहुमनि दरबाराव सिनायथि होनो थाखाय जों लाइमोनफोरा आथिखालाव डिजिटेल मुगाजों गोरोबनो नांगोन आरो बेखौ बाहायनायाव जों लाइमोनफोरानो गोख्रों राहा लानांगोन। मानोना आथिखालाव लाइमोनफोरनि आखायाव बांसिन मबाइल फन थायो। ससियेल मिडियानि जायगा फेसबुक, व्हाट्सएप, टुइटार, इन्स्टाग्राम बायदियाव बर' रावनि हांखोजोंनो साफ्रोमबो सुबुंफोरखौ लिरनो खावलायो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर' बिथाङा। बर' रावखौ डिजिटेल महरै बाहायनो थाखाय आथिखालाव बर' थुनलाइ आफादा गुगल ट्रेन्सलेट कीबोर्डआव थिसननाय खामानिखौ मावगासिनो दं। जाय खामानिनि गेजेरजों गुगोलाव मोनफ्रोमबो रावानो हाबनानै थायो आरो बेखौ दुलाराय बुहुमनि सुबुंफोरानो मिथिनो हायो। बेजों लोगोसेनो नैथि खामानि महरै टेक्स्ट टु स्पीचखौ थुनलाइ आफादा मावबाय थानाय बाथ्राखौबो फोरमायथियो। जायनि गेजेरजों बर' राव रायज्लायग्रा सुबुंफोरनि थाखाय बुजिनो हानाय बायदियै कम्पिउटार एबा मेसिनफोरानो थोंजोङै रोखायै फोरमायथिगोन होनना बुंथियो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर'आ। बेबायदिनो बर' रावखौ बुहुमाव गोसारहोनाय थांखिजों बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि सुनिल सुजु बसुमतारिया तामुलपुराव इ-बुक बेखेवनाय जायो आरो सान आरो दोहोन जा आंखालनिफ्राय गोहोसिन आरो मानसिया जेरै सानो बेबायदिनो जायो बे गांथाम बिजाबखौ गुगोलाव सोनाय जादों होननानै फोरमायदों। बसुमतारी बिथांनि गावारि नाजानायनि गेजेरजों दिनै गांथाम बिजाबखौ डिजिटाइज फर्माव दिनै इ-बुक महरै फोसावबाय। बेनि थाखाय आङो बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांनिसिम बिथांनि बे मावनायखौ बरायनानै लानाय जाबाय आरो लोगोसे हामलायथि जासिदों। मिजिंथिदों जाहाथे बर' इयुन जोलैया दानि फरायफुनाय सेंग्रा लाइमोन जोलैया बेखौ बयबो अनसायो एबा फरायो। मानो होनब्ला आथिखालनि मुगायाव जों जुदि राव आरो थुनलाइफोरखौ डिजिटाइज फर्माव लांनो हायाब्ला जोङो समजों समानै खारफानो हानाय नङा। आरो जाय समाव दिनै मबाइलखौ जों आखायावनो मोनो आरो जोंनि मोनफ्रोमबो खामानियाव लेपटप कम्पिउटारफोरखौ जों बाहायबाय थायो। बे समाव जाहाथे बर'नि बिजाबफोरखौबो डिजिटाइज फर्मावनो फरायनो जों मोनसे आखल दानानै लायो। बेनि थाखायबो आं लाइमोनफोरखौ खावलायो। आरो बर' रावखौ मोनसे डिजिटाइज लेंगुवेज महरै बाहायनो थाखाय जों बर' थुनलाइ आफादा मोनसे गोदान प्रजेक्ट जों खामानियाव मावबाय थादों। बे जाहैबाय गुगल ट्रेन्सलेसन कीपेडआव बर' रावखौ थिसननाय। बेनि थाखाय IT सेक्टरनि माखासे गोरों जोंनि लाइमोनफोरखौ जों बे खामानियाव बाहायबाय थानाय जादों। बिथांमोना बे खामानिखौ मावगासिनो दङ। राइटनाव दायो गिबि नाजानाय हिसाबै बर'नि गासै सोदोबफोरखौ दायो गुगोल्सआव सोबाय थानाय जादों। बिनि उनाव बेखौ मोनसे लिरनाय फरायनायनि थाखाय जोङो गुगल ट्रेन्सलेसन कीपेडआव सोनो हागोन। लोगो लोगो बर'नि बिजाबफोरखौ इंराजियाव राव सोलायनाय बा फरायनायनि खाबुखौ लानो हागोन। बेबायदिनो इंराजि एबा गुबुन रावाव थानाय टेक्स्टफोरखौबो जों बर' रावाव फरायनो हानाय खाबुखौ जों मोनगोन। आरो बिनि उनावनो सेकेन्ड फेजआव नैथि खोन्दोआव जोङो TTS टेक्स्ट टु स्पीच बे प्रजेक्टखौ लादों। बे जाहैबाय बिजाब महरै बा माबा मोनसे लिरख'नाय आयदाखौ बोरैहाय मोनसे कम्पिउटारा बा मेसिना बेखौ रिंसारनो हायो। बेनि थाखायबो जों बे खामानिखौ मावफुंनो नाजादों। आरो बे TTS प्रजेक्टआ कमप्लिट जानाय लोगो लोगो बर' रावखौ बुंनाय मानसिफोरा माने गुबुन रावारि मानसिफोरा बेखौ मेसिननि गेजेरजों गावसोरनि नांगौबायदि इंराजि एबा गुबुन रावाव खोनासंनो हानाय खाबुखौ मोनगोन। आरो बेबायदिनो बर' रायग्रा सुबुंफोरा बर' बुंग्रा सुबुंफोरा बर' रावारि सुबुंफोरा इंराजि एबा गुबुन रावनि बिबुंथिफोरखौ बा बायदिसिना बे जि माने रायज्लायनाय बाथ्रा बेखौ बर'आव रावस्लायनानै खोनासंनो हानायनि बा बुजिनानै लानो हानायनि खाबुखौ मोनगोन। आरो बे प्रजेक्टखौ जोङो आबुं महर होनो हायोब्लानो बर' रावा मोनसे आबुं मोनसे टेकनिकेल राव महरै बाहायजानाय फेसबुक, वाट्सएप बा गुबुन गुगोल सार्चफोराव जों बाहायगोन। माने विकिपिडियाआव जों बाहायनो नाजागोन। इसेबांनो बर' रावा मोनसे डिजिटेल लेंगुवेज महरै बे जायगा आवग्रिनो हागोन। आरो बिनि थाखाय जोङो एसे सांग्रां जानांगोन जाहाथे जों जेब्लायबो सोरजिलु सावरायनाय, सोरजिनो रायज्लायनाय आरो जोंनि मोजां बाथ्राफोरखौ लानानै सावरायो।
गियाननि भान्डारखौ जों संदाननो नागिरो अब्लानो बर' रावा मोनसे जौगानाय मानथाखोखौ मोनगोन मानो होनोब्ला जोङो डिजिटाइज फर्मावबो बर' बिजाबफोरखौ जों मोननो हानांगोन आरो डिजिटाइज फर्माव थानाय बिजाबफोरखौ जों फरायनायनि मोनसे हुदा दानानै लानांगोन खालि जोङो सोरखौबा सोंखारिनाय बा टिकटक भिडिअनि थाखायल' जुदि जों ससियेल मिडियाखौ बाहायो अब्ला बर' राव आरो थुनलाइया जौगानाय नङा समाजारि बिजोंनि गेजेरजोंबो थ' समाजारि बिजोंखौ जोङो जोंनि लिरनाय फरायनाय बर' रावखौ बाहायनायनि सायावबो जोंनि लाइमोनफ्रा सांग्रां जानाया मोजां बर' थुनलाइखौ मोनसे डिजिटेल मडआव लांनो थाखाय दिनै जुगनि मोनसे हांख्रायनाय बे लेखायैनो आङो दिनै बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरसालिया जथुम्मानि जि खुंथा गायसननाय हाबाफारि बेजों लोब्बा लाखिनानै आङो मोनसे इबुक बेखेवदों गांथाम बिजाब गांसेया जाहैबाय फ्रम पभार्टि टु पावार जेम्स एलेन बिथांनि आरो बिथांनिनो आरो गांसे बिजाबाव एस ए मेन थिंकेड आरो गांसेया जाहैबाय नेपलियन हिल बिथांनि थिंक एन्ड ग्र' रिच बे गांथाम बिजाबखौ आं बर' राव सोलायनानै डिजिटेल मडआव आं दिनै बेखेवदों मानगोनां बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि प्रसान्त बर' सारनि आखाइजों दा बेवहाय आङो मोनसे गासैबो जोंनि फरायगिरि लाइमोन बिथांमोनखौ दिनै गोबां जोङो दिनै डिजिटेल मुगायाव जों दिनै मुखुब जानानै थायो दा बेनिखायनो फिजिकेल जि थुनलाइ फिजिकेल मडनि जि थुनलाइ बे दिनै एसे मोनसे डरमेन्टआव जानानै दं बेनिखायनो डिजिटेल मुगायाव दिनै गोबां मानसिफोरा डिजिटेलाइज जालांबाय दा बेनिखायनो जोंनि थुनलाइखौ फोथांनांगौब्ला जोंनि लाइमोनफ्रा फरायगिरिफ्रा दिनै डिजिटेल मडखौबो एसे बाहायनांगौ आं बेनिखायनो बेखौ नोजोर होनानै बे इबुकखौ दिनै बेखेवनाय जादों आं नोंथांमोनखौ गासैबो बे नोंथांमोननि रादाबनि चेनेलनि गेजेरजों खावलायनो सानबाय जोंनि लाइमोन जोंनि सानसुमै थुनलाइ सिबियारि नोंथांमोनखौ बे बिजाबखौ बायनानै फरायगोन आङो बेखौ फिजिकेल मडआव जेसेबां रां जागोन बिनि 50%निफ्राय गाहायाव बेसेनखौ खालामनाय जादों आरो बेखौ बायनो थाखायथ' दिनै गोबां फरायगिरि बा सुबुंफोरनियाव दिनै फनपे गुगोल पे बायदि बायदि रोखोमनि इन्टारनेट बेंकिंआ दङ आरो बेनि गेजेरजों दिनै बायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय आं बेखिनिखौनो गुगोल स्ट'रा जाहैबाय instamozor.com बे स्ट'रनि मुङा आरो बेवहाय आंनि स्ट'रनि मुंखौ लाखिदों वेबसाइटनि मुङा instamozor.com आंनि स्ट'रनि मुङा जाबाय सुजुनि बाख्रि आरो बेखौ फ्रन्ट पेजाव फैथ'वाखै बियो बिनि थाखाय माखासे टेकनिकेल दङ डाइरेक्ट फ्रन्ट पेजाव फैनाय दा बिनि थाखाय आं गिबि खेबनि थाखाय शेयारखौ लिंक नोंथांमोननो होगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौ शेयारखौ होनो हायो आरो नङाबा बे instamozor.com थांनानैबो हागोन दा बेनो आं शेयारखौ वाट्सएप बा फेसबुक बेबायदिनि गेजेरजोंबो आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना राननानै होगोन बेखौ नोंथांमोनखौबो एसे शेयार खालामनानै आंखौ मदद खालामनो थाखाय आं खावलायनाय जाबाय